खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया क'क्राझार कारिगावनि मालसिं र'डआव थांनाय 19 जानुवारियाव सोमजिनाय मोनानि 7:30 रिंगासो समाव जालांनाय जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जायो। बे गोसोखां बिलाइनि गेजेरजों सिखना राजाब बिस्मित बसुमतारी 33 बोसोर बैसोनि बिथांखौ बुथारग्रा आरो प्रभात ब्रह्म 51 बोसोर बैसोनि आरो जागिराज ब्रह्म 15 बोसोर बैसोनि बिथांमोनखौ गाज्रि बुथारनो नाजानाय जाथायजों सोमोन्दो गोनां दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रोङै साजा होनाय। बेनि अनगायैबो जाथायखौ लानानै गोजौ थाखोनि नायबिजिरनायजों लोगोसे गोथौ एबा सिं ओनसोलाव थानाय बर' आरो सान्ताल गामिफ्राव थोजासे रैखाथि हान्जा दैथायहरनाय आरो सिखना राजाब बिस्मित बसुमतारीनि मुङै 20 लाख रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिथांनि बिसिखौ सोरखारि साख्रियाव थिसननाय आरो जोखोम जानाय प्रभात आरो जागिराजनि देहाखौ मोजाङै फाहामनो थाखाय साफायाव 2 लाख रां होनाय दाबिफोरखौ लानानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे गोसोखां बिलाइखौ मैया दैथायहरनाय जायो। सासे आइजोजों थाना सिङाव गनायथावै भिडिअ भाइरेल जानायनि उनाव कर्नाटकनि गोजौ बिबानाव थानाय पुलिसखौ साख्रिनिफ्राय बोख्लायबाय। खौरां मोननाय बादिब्ला कर्नाटकनि गोजौ बिबानाव थानाय पुलिस के रामाचन्द्रखौ गावनि सोरखारि चेम्बारनि सिङावनो गाज्रि भिडिअ भाइरेल जानायनि समाजारि बिजोङाव पुलिसनि ड्रेसजों भिडिअनि गोबां क्लिप्सआ गोसारनायनि उनाव साख्रिनिफ्राय बोख्लायदों। बेनि अनगायैबो भिडिअजों लोगोसे कल रेकर्डआव सासे आइजोजों रायज्लायनाय रेकर्डआबो समाजारि बिजोङाव गोसारदों। नाथाय बे भिडिअआ गोसारनायनि उनावबो गावनि गोरोन्थिखौ गनायनानै लायाखै पुलिस के रामाचन्द्रआ। बे जाथायखौ लानानै बिथाङा गावखौ सोलो बाहायनानै एआइ भिडिअ एबा गावनि चेम्बारनि 8 बोसोर गोजाम फुटेजनिफ्राय लानानै भिडिअ भाइरेल खालामनायनि अजद दैखांदों। नाथाय बे जाथाया बेसेबांसिम सैथो बेखौ लानानै दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। क'क्राझारनि कारिगावआव राजा बिस्मितखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि उनाव जायगा जायगा जोबोद गाज्रिनो गोहोम गोग्लैदों। जायनि जाहोनाव क'क्राझार चिरां सिमना साखाथियाव थानाय सनापार बावरागुरि गेलेग्रा फोथाराव सावथालफोरखौ गिनानै रैखाथि बादा एबा रिलिफ केम्प बानायनानै थानो गोनां जादों। थारैनो बेबादि बर' बिमाफ्रा गावनि हायावनो आलाय सिलाय फिसा फिसौ लानानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जानाया जोबोर दुखुनांथाव। खौरां मोननाय बादिब्ला खमैबो मोन 600 नखरफ्रा सावथालफोरजों दाङाबाजि जानायनि उनाव रैखाथि बादा एबा रिलिफ केम्पआव थादों होननानै खौरां मोननाय जादों। बेराफारसेथिं रिलिफ केम्पआव थानाय दुखुथिया बर' आइजोफ्रा रावबो सासेबो बर'नि लिडारफ्रा जों माब्रै दं बेखौ खौरां लाहैयाखै होननानै दुखु फोरमायदों। उनाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म राजु नार्जारि प्रमिला रानि बिथांमोना खौरां लाहैदों। बे जाथायखौ लानानैनो मैयानि सानाव बेलासि 3 रिंगासो समाव बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसि खुंथाइ, क'क्राझार जिल्ला खुंथाइ, पुलिस खुंथाइ, बर' आरो सावथाल हारिनि गुबुन गुबुन हान्जा आफाद आरो मेलेमजिबिफोरनि गेजेराव सावरायलायनाय जानानै थाङो। क'क्राझाराव दुंहाव थासारि जानायनि थाखाय इन्टारनेटखौबो बन्द खालामनाय जादोंमोन। थासारिया सिगांनि बादि जाफिनोब्लानो इन्टारनेट सार्भिसखौ रिस्टर खालामफिनगोन होननानै फोरमायदों एडिजिपि अखिलेश सिंह बिथाङा। बिटिसि ओनसोलावबो एमएलए बिसायख'थिनि लाहार फाहार खालामदों कंग्रेसनि दोलोआ। फैबाय थानाय एमएलए बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिटिसि ओनसोलाव जागायबाय थागथियारि। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बिथोन बादियै तामुलपुर जिल्ला कंग्रेसनि गाहाय मावखुलियाव मोनसे सावरायमेल जानानै थाङो मैयानि सानाव। बे हानजायारि सावरायमेलाव गलक कुचबिहारनि एमएलए एबा बिटिसि रिजन कंग्रेस कमिटिनि पाब्लिसिटि इनचार्ज आब्दुल सब्बाहुन आली सरकारा बाहागो लानानै हान्जाखौ गोख्रों खालामनायनि थाखाय थांखि लादों। डिब्रुगड़आव आयेन बेरेखा राजा लामायाव सैमा बुथारनो नाजानाय 3 सुबुंखौ हमदों पुलिसआ। पुलिसआ हरनि समाव डिउटि खालामबाय थानाय समावनो गंसे सन्देह गोनां गारिखौ हमनो हायो। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला पुलिसनि हान्जाया फुंनि 2 रिंगासो समाव बे हमनो मोननाय गारिखौ नुनानै सन्देह खालामदोंमोन आरो गारिखौ हमनो मोननायनि उनाव गारिनिफ्राय ओंखारनाय 3 सुबुंखौ एरेस्ट खालामो। हमजानायफोरखौ कार्बि आंलंनि सियंकिरि रंफार 27 बोसोर बैसोनि, वाइसं रंपि 28 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ सेनिनस हामसे 21 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों। बिसोरजों लोगोसे हमनो मोननाय गारिखौ सिग्रोमनानै मोन 15 माइरं बस्ता, दिरुं, बिस्कुट पेकेट आरो गंथाम मबाइल फनबो बोखांनो हाबावदों। बे हमजानाय सुबुंफोरखौ पुलिसआ राजा लामायाव सैमा बुथारनायनि रेकेटरफोरजों सोमोन्दो थानायनि सन्देह खालामदों। बेखौ लानानैनो पुलिसआ बांसिनै मिथिनो थाखाय बिसोरखौ हमनायजों लोगोसे सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि कार्बि आंलंनि डिफुनि साखाथि
दिसाफार सालेफ्टिस मुंनि गामियाव साथाम सुबुङा दैखर जावबाय थानाय समावनो अबथिरायै थैनानै थादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दैखर जावबाय थानाय समाव दैखराव गेस जमा जानायजों लोगोसे दैखरनि सिङाव अक्सिजेन गैयैनि जाहोनाव साथाम दैखर जावग्रा सुबुङा दैखर सिङावनो गोग्लैनानै थैनानै थादों होननानै खौरां मोननाय जादों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव एसडिआरएफनि हान्जाया नुजाथिनानै बिसोरनि गोथैखौ बोखांनाय खामानिखौ मावहैदों। थैनाय सुबुंफोरनि गोथैखौ बोखांनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय दिफु देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। थैनाय सुबुंफोरखौ फारियै तिसं तेरां 20 बोसोर बैसोनि, हरेन तेरन 35 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ लंसद तेरां 25 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला तेनजिं रंपि मुंनि सासे सुबुंनि नखराव गोदानै दैखर जावबाय थानाय समावनो जादों बे जाथाया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।